फिन आरो खेबसेबाव गस्पेल फर नेशन यूट्यूब चेनेलनिफ्राय आं बयखौबो फोरबो जिसुनि मुङै खुलुमहरनाय थाबाय। हामबाय होनदों बेबायदि समखौ इसोरा जोंनो होबाय आरो बेबायदि मोजां सम इसोरा होआमोनब्लाथाय जों बेबायदि इसोरनि बाथ्राफोरखौ फरायनो एबा खोनासंनो जोङो मोननाय नङामोन। इसोरा होनो बाख्नाय जाथों, इसोरखौनो हामबाय होनदों। फैदो जों बे समाव जों इसोरनि बाथ्रा जों फरायनि। माथाइ 11:28 सिरि अ बयबो बिबान गिलिर बाननानै मेंनायफोर आंनियाव फैदो, आङो नोंसोरखौ जिराय होगोन। आं खेबसे फरायबावनि अ बयबो बिबान गिलिर बाननानै मेंनायफोर आंनियाव फैदो, आङो नोंसोरखौ जिराय होगोन। दिनै इसोरनि बाथ्राया बेखौनो बुंदों। बिबान गिलिर बाननानै मेंनायफोरखौ दिनै जिसुआ गावनि खाथियाव लिंहरदों आरो बुंदों जिसुआ जोंखौ जिराय होगोन होननानै। दिनै जोङो जिसुनि खाथियाव थाङोब्ला निस्सय जोङो जिरायनायखौ जोङो मोनगोन। जिसुआ जोंखौ दिनै जिरायनो थाखाय जिसुआ जोंनो होगोन आरो बे गिलिर बिबानफोरखौ दिनै जिसुआ बाननानै लागोन। आंनि दिनै आंगोफोर, बे बिबान गिलिरालाय दिनै माथो? दिनै बिबान गिलिरा बेनो जाहैबाय जोंनि जिउनि पापफोर आरो जोंनि दिनै थांना थानायाव जोङो रुजुननो गोनां जोंनि जिबननि दिनै दुखु दाहाफोर दिनै जोंनि जिबनाव थायो। बेफोरखौनो लानानै दिनै जिसुआ गावनि खाथियाव दिनै लिंहरदों, बुंदों बिबान गिलिर बाननानै मेंनायफोर आंनियाव फैदो, आङो नोंसोरखौ जिराय होगोन होननानै। दिनै जिसुआ जोंखौ एसेग्राब अननानै गावनि खाथियाव दिनै जिसुआ जोंखौ लिंहरदों। दिनै जों बयबो जिसुनि खाथियाव थांनि आरो जों जिसुनि खाथियाव थांनानै जोंनि बे जों रुजुनखौ हायै बे गिलिर बिबानफोरखौ जों जिसुनियाव गथायनि। दिनै जों जिसु ख्रिस्ट'खौ मोनदोंब्लाबो, दिनै जोङो ख्रिस्टियानब्लाबो, दिनै जिसुखौ जोङो फोथायदोंब्लाबो दिनै जों गोबां समफोरावनो जोंनि दुखु दाहाफोरखौ जों गावनो रुजुनानै लानो नागिरो। जोङो दुखु दाहाफोरखौ लानानै गोबां समफोरावनो जों जिसुखौ बावनानै थायो। जोंनि दुखुनि थाखायनो जों माब्लाबा समाव इसोरखौ खुलुमनायावबो जों गोजान जायो आरो जों सानो बेबायदि दुखुआवलाय मानो आङो इसोरखौ खुलुमबावनो? बेबायदि दुखु गोनां आंनि जिउआ, बेनिखायनो आं गिर्जायाव थाङाखै। नैफोरबायदि बुंनानै दिनै मानसिफोरा, जोंनि ख्रिस्ट'नि फिसाफोरा दिनै बेबायदि होननानै बुङो। खिन्थु आंनि आंगोफोर, दिनै आं बेखौनो बुङो, नोंथांनि जिबनाव जेसेबां गिदिर नोंथांनि जिबनाव समस्या फैया मानो, नोंथांनि जिबनाव जेसेबां गिदिर पापानो थाया मानो, नोंथांनि जिबनाव जेसेबां दुखु दाहायानो थाया मानो, आंनि आंगोफोर, दिनै जिसुआ बुंदों नोंसोरनि बिबानफोरखौ आंनियाव लाबो आरो आङो नोंसोरखौ जिराय होगोन। बे बिबान गिलिरखौ नोंसोरो आंनो हो आरो नोंसोरो जिराय होननानै बे बाथ्राखौ दिनै जिसुआ बुंदों। दिनै जिसुआ जोङो जेसेबां पापिब्लाबो, जोङो जेसेबां गाज्रिब्लाबो, जेसेबां दुखु गोनां दिनै दुखुथियाब्लाबो दिनै जिसुआ जोंखौ नाजावगोन। आंनि आंगोफोर, दिनै जिसुनियाव जोङो थाङोब्ला जों आरो बेलेग गुबुन जोङो पदखौ जोङो नायबावनि। फैदो जोङो नायनि जहनखौ जोङो नायनि। जहन 6:37 सिरिखौ जोङो फरायनि। आफाया आंनो होनाय मानिया आंनियाव फैगोन आरो आंनियाव फैनायखौ आङो नारगार हरनाय नङा। आं खेबसे फरायबावनि। आफाया आंनो होनाय मानिया आंनियाव फैगोन आरो आंनियाव फैनायखौ आङो नारहरथारनाय नङा होननानै बे बाथ्राखौ बुंदों। दिनै जिसुआ बुंदों आफाया आंनो होनायखिनिया आंनियाव फैगोन आरो आंनियाव फैनाय साफ्रामखौबो आङो नारगार हरनाय नङा, एबा आं बिसोरखौ दा फैनानै बुंनाय नङा, नाथायबा आं गासैखौबो आङो नाजावगोन होननानै। दिनै जिसु ख्रिस्ट'नियाव जायानो थांगोन, इसोरखौ नागिरनानै, इसोरखौ फोथायनानै दिनै जिसु ख्रिस्ट'खौ जायानो नाजावगोन। दिनै बे संसाराव जिसुआ माब्लाबाबो रावखौबो आंनियाव दाफै, नोंनि बिबानफोरखौ आंनियाव दा लाबो, नों आंनियाव आर'ज खालामनाङा,
नोंनि दुखु दाहाखौ आंनो खोन्थानाङा होननानै दिनै जिसुआ मालाबाबो बुङा आंनि आंगोफोर। जिसुआ अराय सम जोंखौ अनो आरो जोंनि गिलिर बिबानफोरखौ जिसुआ दिनै लाबो आरो जिसुआ दिनै जोंखौ जिरायहोगोन होननानै बुंदों। जों लुकास 9:12 सिरिखौ जोङो नायनि। लुकास 9:12 सिरि नैबेयाव मा बुंदों? बेयाव ओरैहाय बुंदों, आनथाय दाफाफ्रा बेखौ मिथिनानै बिनि उन उन थांफादों आरो बिसोरखौ नाजावनानै बियो बिसोरनो इसोरनि रायजोनि बिसय रायथिदों आरो सोखाजानो नांगौफोरखौ बियो सोखादों होनना बुंदों। दिनै जेब्ला जिसु ख्रिस्ट'आ बे संसाराव दंमोन अब्ला गोबां मानसिफ्रानो जिसुनि उन उन थाबायदोंमोन। गोबां मानसि दंमोन। दिनै बै थाबायनाय जिसुनि उन उन थांनाय दाफाफोरखौ दिनै जिसुआ माब्लाबाबो नोंसोरो गोथारब्लासो आंनि उन उन फै, पापिब्ला आरो सोरबा दुखु गोनांब्ला बेबायदि मानसिया आंनि खाथियाव आंजों दा फैफा होननानै जिसुआ बुङाखै। बावहाय बुंदों बाइबेलाव, गासै दाफाफोरखौनो जिसु ख्रिस्ट'आ नाजावदों आरो जायहा सोखाजानो गोनां जायहा बेराम गोनां मानसि नैबेखौबो सोखानानै जिसु ख्रिस्ट'आ नाजावदों होनना बुंदों। आंनि आंगोफोर, दिनै जोङो आत्मायाव जोङो बेराम जानाय गोबां दङ। जोङो मोदोम देहा लानानै बेमार नङाब्लाबो जों आत्मायाव जों बेराम जानायफोर दङ। आत्मायाव दुखु गोनां दङ, आत्मायाव पाप गोनां दङ दिनै। आरो गोबाङा बेबायदिनो देहा लानानैबो दिनै दुखु गोनां दङ। बेबायदिनो देहायावबो बेराम गोनां दङ। दिनै बेफोरबायदि दुखु आरो बिबानफोरखौ लानानै जों जिसु ख्रिस्ट'नो थाङोब्ला दिनै निस्सय जिसुआ जेरै बुंदों बेबायदिनो जिसुआ जों साफ्रोमखौबो अनगोन आंनि आंगोफोर। जों आरो नायबावनि 1 पिटर 5:7 सिरिखौ जों नायनि। 1 पिटर 5:7 सिरिखौ जोङो नायनि। बेवहाय ओरैबायदि बुंदों, नोंसोरो गावसोरनि दुखु मानिखौ बिनि सायाव गार, मानोना बियो नोंसोरखौ गोसो होनायजों जोथोन लायो। आरो खेबसे फरायनि, नोंसोरो गावसोरनि दुखु मानिखौ बिनि सायाव गार, मानोना बियो नोंसोरखौ गोसो होनायजों जोथोन लायो। दिनै इसोरनि बाथ्राया बेखौनो बुंदों, जोंनि दुखुफोरखौ जिसुनियाव गार आरो जिसुआनो जोंखौ गोसो होनायजों जोथोन लागोन होनना बुंदों। आंनि आंगोफोर, दिनै जोङो सिन्था खालामनानै जोङो जिसुनियाव थाङाब्ला जोङो गावनो गाव सिन्था खालामनानै जेबो जोङो सल्भ खालामनो हाया आंनि आंगोफोर। बेनिखायनो बेवहाय बुंदों, दिनै जोंनि बिबान गिलिरफोरखौ जों जिसुनियाव लांनांगौ आरो जिसुआ जोंखौ लेंहरदों। आरो बेवहाय बुंदों, दिनै जोंनि दुखु मानिखौ दिनै इसोरनियाव गार, नोंसोरो इसोरनियाव गार होनना बुंदों। दोन मानिखौ बिनि सायाव गार, मानोना बियो नोंसोरखौ गोसो होनायजों जोथोन लागोन होनना बुंदों। दिनै जोंखौ जोथोन लाग्राया दिनै जिसुआसो। दिनै जोंनि पापफोरखौ निमाहा होनानै जोंनि गिलिर बिबानफोरखौ दिनै जिसुआ बाननानै आरो जोंनि दुखु दाहाफोरखौ दिनै जिसुआ लानानै आरो जोंनि बेरामफोरखौ जिसुआ सोखानानै दिनै जोंखौ जिरायहोगोन आंनि आंगोफोर। फै दिनै जोङो जिसुनियाव थांनि। जों मालाबाबो बावनो नाङा। आं बेखौ बुङाखै जायफ्रा दिनै जिसुखौ मोनदों बिसोरबो जिसुजों गैया, आं बे बाथ्राखौ बुंनो थाङाखै आंनि आंगोफोर। दिनै जों जिसुखौ नाजावदोंब्लाबो दिनै गोबां जोंनि फोथायारिफोरा, जोंनि फंबाय बिनानाव, आइ आफा, जोंनि फोथायारिफ्रा दिनै जिसुखौ मोननानैबो दिनै गावनि गिलिर बिबानफोरखौ दुखु दाहाफोरखौ दिनै जिसुनियाव दिनै होआलासिनो गावनो रुजुननानै लायो। खिन्थु इसोरा दिनै जोंखौ गोबां अनदों आरो बुंदों, दिनै नोंसोरो गिलिर बिबान बाननानै मेंनायफोर आंनि खाथियाव फै, आं नोंसोरखौ जिरायहोगोन होननानै। दिनै बे इउटुब चेनेलखौ जायानो दिनै खोनासंदों आरो बे इसोरनि बायख'खौ दिनै जायानो खोनासंदों, दिनै आं आसा खालामदों नोंथांमोना इसोरनिफ्राय गोबां आशीर्बाद मोनबाय होननानै। आरो आं आसा खालामदों नोंथांमोना बेबायदिनो जिसुनि खाथियाव फै। दिनै जिसुआ जों बयखौबो लिंहरदों। जोंनि दुखु दाहाफोरखौ जों जिसुनि खाथियाव दोननि आरो जों हान्थु खारायनानै जों जिसुनि खाथियाव जोंनि बिबानफोरखौ जों जिसुनो गथायना होनि। जों बयखौबो इसोर आशीर्बाद खालामथोंसै। हामबायसै।